बे समाव इजराइल आरो हामासनि दावहाखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। हामासनि सानै टप कामान्डार आरो कामान्डारनि नखरनि सोद्रोमाखौ इजराइलनि दावहारुफोरा फोजोबस्रांबाय। बेजों लोगोसे इजराइलनि गाहाय दावहारु कामान्डारा बोसोन होबाय दि हामासनि गासैबो उदखारिया गोथाङै थानो नाङा होनना खामान होबावबाय। इजराइलआ हामासखौ सरासनस्रा सुबुंफोरखौ गाजानिफ्राय थाबैनो गुबुनाव दोनहैनो खावलायदोंमोन आरो डेडलाइन होदोंमोन। इजराइलनि बे हुमखि होनायखौ हामासआ गाजानिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरखौ बोखारजोबनायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो हामासनि उदखारिफोरखौ थाद'नाय गैयै बम बारुदजों खैफोदाव खोख्लैहोगासिनो दं। इजराइलनि रोजा रोजा रकेटजों एटाक खालामनायखौ गोबां हामास उदखारिफ्रा जिउ जोबनायनिफ्राय सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। इजराइलआ समाय लादों दि हामासनि उदखारिखौ जेरैखि जाया फोजोबस्रांगोन। दासिमबो गाजानिफ्राय खमैबो 200,000 उदखारिफ्रा इजराइलनि रौनिया हानजाजों दावहा नांगासिनो दं। नाथाय इजराइलनि गुदि बारुदाव हामासनि सानै टप कामान्डारजों लोगोसे नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ जिउ फोजोबबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला इजराइलनि रौनिया हानजाया हामासनि गासै गं 700निबो बांसिन ओनसोलाव गाग्लोबदों आरो इजराइलनि बे गाग्लोबनायाव दासिमहालागै हामासनि सा 1,200 आरो पेलेस्टाइननि सा 1,500नि बांसिन उदखारिफोरखौ फोजोबस्रांबाय। आरोबाव इजराइलनि गाग्लोबनायजोंनो खमैबो 5,000निबो बांसिन सुबुंफोरा गाज्रि जोखोम जानांदों आरो कामान्डारनि गोख्रों बोसोन हाजों दावहा नांनानै हामासनि दावहाखौ जिर' खालामनो बिथोन होबाय। हामास आरो इजराइलनि दावहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो थांगासिनो दं।